जोबोर गिलु-बालु ओरैबायदि गिलु-बालु दि बे निउसखौ नोंथांमोना खोनाबा थारैनो सोमोनांनो हागौ आरो ओरैबायदि मोनसे फिल खालामगोन आरो बे फिलिंआ नोंथांनि गोरबोआव ओरैबायदि साननाय फैगोन जुदि जोंबो बैबादि हादराव जोनोम जानायमोनबा मा जागौमोन जों ओरैबायदि मोनसे हादराव जोनोम जादों जानो हागौ जोंनि हादरा गुबुन हादरजों सम बेबायदि दावहा जानो नागिरो नाथाय जों ओरैबायदि जायगायाव जोनोम जादों जाय जायगायाव उदांस्रि जानाय उननिफ्राय दिनैसिम जेबो बेबायदि खैफोद दुखु दाहा दावहा गेदेर बा पाब्लिकनि सायाव बेबायदि अत्याचार जों बेबायदि जेबो नुफेराखै गुबुन हादरनि एटाकआव गाग्लोबनायाव बबेबा हादरनि रकेट मिसाइल बेबायदि एटाक खालामनायाव दिनैसिम जों भुगिनांफेराखै नाथाय जोबोद दुखुनांथाव दि इजराइल नामनि बै हादरा अरायबो सोरगिदिं सुथुरजों साग्लोबजानानै दङ आरो बै इजराइलनि सायाव खैफोदा अराय सम नेनानै थायो आरो बे खैफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय खैफोदा फैस्लाबि सिगांनो बेखौ आन्दाज खालामनानै गिलु-बालु एयारस्ट्राइक बायदि रोखोमनि एटाक खालामनानै बा साइबार एटाक खालामनानै गुबुन रोखोमनि एटाक खालामनानै बा गावसोरनि सुथुरखौ नागिर फोजोबस्राङो इजराइला आरो जोबोर गिदिर मोनसे खैफोद जानो थांगासिनो दङ जोबोर थाबैनो लेबानन आरो इजराइलनि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानो हागौ मैयानि तारिखआव ओरैबायदि गिख्रंथावै एयार स्ट्राइक खालामदों गिलु-बालु बै एयार स्ट्राइकआव 585 मानसिया जिउ जोबबाय दासिम रिपर्टेड नाथाय बेसेबां मानसिया जिउ जोबदों बेखौ दासिम क्लियार मिथिनाय जायाखै आरो बे जिउ जोबनायाव 50 खुदिया होनना मिथिनो मोन्दों गथ' फिसा होनना मिथिनो मोन्दों आरो 94 जना हिन्जाव एबा आइजो होननानै मिथिनो मोन्दों थारैनो बै थैनाय सुबुंफोरनियाव माखासे हेजबुल्लाहनि केडार्सफोर नाथाय माखासेया सिभिलियान मेक्सिमाम मानसियानो सिभिलियान आरो बे जि एयार स्ट्राइक बे एयार स्ट्राइकखौ खोनाबा नोंथांमोना गिख्रंथाव मोननो हागौ बे एयार स्ट्राइकआ ओरैबायदि गिख्रंथावै जादोंमोन खनसेनो उइथिन 12 आवारनि गेजेराव 24 घन्टाबो नंबावा बिनि खम समनि गेजेरावनो मोन 1600 जायगायाव एयार स्ट्राइक खालामदों आरो बे एयार स्ट्राइकआव थैनायनि अनजिमाया बांलांगासिनो थादों आरो लोगोसे बेल' नङा 1645 सुबुङा जोखोम जादों आरो बे जोखोम जानायनि अनजिमाया बांबावनो हागौ स' बेयो ओरैबायदि मोनसे फोरमायो थारैनो लेबानन आरो इजराइलनि गेजेराव रियेल वारआ जोबोर थाबैनो जानो हागौ बेखौ जों आइडिया खालामनो हायो लोगोफोर बिनिखायनो हामासखौ जेब्ला फोजोबस्रांबाय हामास That means गाजा स्ट्रिपनि जि दावहामोन बे गाजा स्ट्रिपआव हामासखौ टटेलि डमिनेट खालामनानै लाबाय इजराइला नाथाय जोबोर थाबैनो बे मोननै हादरनि गेजेराव दावहा जानो हागौ बर्डार एरियायाव लेबानननि खोला बाहागो एबा इजराइलनि जि साहा बाहागो बे इजराइलनि साहा बाहागोआव थानाय जि लेबानन नांजाबना थानाय बाहागो बै जायगायाव हेजबुल्लाहनि जि डमिनेन्स बे जोबोर गोबां बेनिखायनो बै जायगाफोराव गिख्रंथावै एयार स्ट्राइक खालामदों 1600 एयार स्ट्राइक खनसेनो खालामदों आरो बे 1600 एयार स्ट्राइकआव ओरैबायदि गिख्रंथावै खहा जादों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरो बेवहाय सिभिलियान्सफोरनि साधारन मानसिफोरनि जिउआ बोरै जोबखो बेखौ नोंथांमोना उननि भिडिअआव बुंगासिनो दङ बे भिडिअआव नोंथांमोना थारैनो बेखौ मिथिगोन माबायदि 1600 प्लेसआव जायनिफ्राय रकेट एटाक खालामो रकेट लन्च खालामो बायदिसिना रोखोमनि मिसाइल क्रुज मिसाइल एटाक खालामो बै जायगाफोराव ओरैबायदि गिख्रंथावै एयार स्ट्राइक खालामदों आरो बे एयार स्ट्राइकआव बुंनो थाङोबा हेजबुल्लाहनि जि सिं बे सिङा बायलांनाय बायदि जादों होननानै आं बुंगोन बिदिब्ला फ्रेन्ड्स थारैनो माबायदि बेबायदि हरखाब एयार स्ट्राइक खालामदों आरो बेयो थारैनो मोननै हादरनि गेजेराव एबा ओरैबायदि गिख्रंथाव मोनसे थासारि लाबोनो हागौ मिडल इस्टआव आरोबाव मोनसे गोदान दावहानि फ्रन्ट सोमजिनो हागौ आरो जाबायदि हामासखौ गाजा स्ट्रिपआव फोजोबस्रांदों इजराइला नाथाय लेबानननि बेलायाव बे जायाबो जानो हागौ आरो बे एयार स्ट्राइकआव इराना बांसिन टेनसन जादों बेबायदि निउसाव ओंखारगासिनो थादों जोबोर गिख्रंथाव लोगोफोर बे एयार स्ट्राइकनि उनावनो बबेखानि एयार स्ट्राइकआ दासिम स्टप जायाखै बेथ' कन्टिनिउसलि सोलिगासिनो थादों नाथाय बे एयार स्ट्राइकनि उनावनो लोगो हेजबुल्लाहआबो 2-2.5 घन्टानि गेजेरावनो 200 रकेट 80 रकेट पार आवार लन्च खालामदों इजराइलनि सायाव गुबुन सिटियाव गुबुन जायगायाव आरो बै रकेटफोरनि बांसिनखौनो आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमा इन्टारसेप्ट खालामदों नाथाय मोननैसो रकेटआ इजराइलाव स्ट्राइक खालामदों आरो बे स्ट्राइकआव इजराइलावबो जोबोर खहा जानायनि खौरां ओंखारनानै फैदों जानो हागौ मानसिफोरनि जिउ जोबाखै नाथाय बे एयार स्ट्राइकआव माखासे खहा जादों आरो मिथिनाय बादिब्ला जि राफेल जि कम्पानि दङ हाथियार बानायग्रा इजराइलनि बै राफेलनि फेक्टरिखौ टार्गेट खालामनानै बेखौ लन्च खालामदोंमोन आरो जि एयारफिल्ड जायनिफ्राय फाइटार एयारक्राफ्टफोरा बिरो बै जायगाफोराव बै रकेटफोरा स्ट्राइक खालामदों बेबायदि मिथिनो मोन्दों थामहिनबा बे बाथ्रा नोंथांमोना मिथिना ला दासिम
दासिम जेसेबां इजराइलनि सायाव एटाक खालामदों मोनसे समावथ' मोनसेबो रकेटखौ मानसि थानाय जायगायाव बा बेबायदि इन्डास्ट्रियेल एरियायाव स्ट्राइक खालामनाय जों खोनाफेराखैमोन नाथाय थारैनो हेजबुल्लाया लेबानना इराना आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमनि जि उइक पइन्ट बेखौ मिथिबाय बेनिखायनो मोनफा मोननै रकेटआ थारैनो स्ट्राइक खालामगासिनो थादों इजराइलाव बेनि ओंथिया जाबाय इजराइलाबो आरोबाव जेसेबां सेफ होननानै सानदों नोंथांमोना एसेबां सेफ नंलिया मानोना 1600 जायगायाव एटाक खालामदों 585 मानसिनि जिउ जोब्बाय दासिम माखासेया जोखोम जादों 19 बोसोरनि उनाव सबसे गेदेरसिन बेयो मोनसे एयार स्ट्राइक होननानै बुंदों दिनैसिम लेबाननाव हेजबुल्लाहनि सायाव 2006 मायथाइयाव बेबायदि गिख्रंथाव एटाक जादोंमोन जेराव 1000 मानसिनि जिउ जोबदोंमोन बिनि उनाव एसेबां बोसोरनि उनाव सबसे गेदेरसिन एटाक बेयो प्राय 18 बोसोरनि उनाव सबसे गेदेरसिन एयार स्ट्राइक बा बेबायदि एटाक इजराइलनि हेजबुल्लाहनि सायाव बेयो मोनसे जारिमिनारि एटाक मानोना खनसेनो 1600 जायगायाव गोबां फाइटार एयारक्राफ्टआ थांनानै बेबायदि मिसाइल स्ट्राइक खालामदों रकेट स्ट्राइक खालामदों बम होदों आरो बिनि अनगायैबो साइबार एटाक खालामदों आरो बेल' नङा लोगोफोर नोंथांमोना सानदों माबायदि बेबायदि हरखाब एटाक खालामनो हाखौ इजराइला गिबियावनो एटाक खालामनायनि सिगांनो गासै लेबाननावनो मोनसे फोसावदों जे जायफोर मानसिया हेजबुल्लाहनि केडारफोर बा हेजबुल्लाहनि जे फाइटारफोर मिलिटेन्ट्सफोर बिसोरनि लोगोआव थायो बिसोर जेसेबां हायो थाबनो बिसोरनिफ्राय गोजान जा माने ओरैबायदि मेसेजखौ फोसावदों हेजबुल्लाहनि जि केडारफोर बिसोरजों जाय थाफायो बिसोरनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय इजराइला मोनसे खामानि मावदों गासै जि मबाइल टावार दङ गासै जि मबाइल एक्सचेन्ज दङ बै गासैखौबो हेक खालामदों लेबानननि प्राय माने मेक्सिमामखौनो हेक खालामदों आरो लोगोसे बेल' नङा रेडिअ'खौबो हेक खालामनानै बै रेडिअ' मबाइल फनफोराव ओरैबायदि मेसेज सेन्ड खालामदों गासैनियावबो माने मेसेजआ ओरैबायदि नोंथांमोना बयबो मिथिगौ टेररिस्टफोरा बबेबा हादराव जुदि बबेबा टेररिस्ट ग्रुपआ जुदि डमिनेट खालामो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि टेररिस्टफोरनि सबसे सेफटिसिन जायगाया बांकाराबो नङा टेररिस्टफोरनि सबसे सेफटिसिन जायगाया हाजो हाग्रा बंग्रायाबो नङा बिसोरनि सेफटिसिन जायगाया जाबाय पाब्लिकफोरनि न'आव थानाय पाब्लिकफोरनि न'आव हाथियारखौ बमखौ बारुदखौ रकेटखौ मिसाइलखौ क्रुज मिसाइल बेबायदि हाथियारफोरखौ दोनखोमानानै बिसोर मा खालामो गावसोरखौ सेफ खालामनानै लाखियो बिनिखायनो जेब्ला बै पाब्लिकफोरनि न'आवसो हाथियारफोरखौ दोनदों गिबियावनो स्केन खालामग्रोदों बिसोरो बै जायगाफोरखौ मिथिबाय जे बै बम बारुद हाथियारफोरखौ हेजबुल्लाहनि फाइटार्सफोरा मा खालामदों पाब्लिकफोरनि न'आव दोनदों सोरनिबा सफा सिङाव दोनदों सोरनिबा एम सिङाव दोनदों सोरनिबा न' सिङाव दोनदों सोरनिबा बारि सिङाव दोनदों सोरनिबा बहाबा दोनदों बिनिखायनो मा बुंबाय जायफोर जायगायाव हेजबुल्लाह दङ हेजबुल्लाहनि हाथियारफोरा दङ बैफोर जायगाखौ बै पाब्लिकफोरा जायफोरा जेबो दाय गैया जायफोरा टेररिस्टबो नङा बिसोर जेसेबां हायो थाबनो नागारनानै थानांगौ आरो प्राय 1 किल'मिटार डिस्टेन्सआव थांनांगौ बेबायदि मेसेजखौ फोसावजोबदोंमोन बिनिखायनो माखासे मानसिया आरोबाव खारग'बावदों नाथाय थेवब्लाबो बिसोरजों लोगोसे माखासे मानसिया दिनै जिउ जोब्बाय बेवहाय माखासे हेजबुल्लाहनि फाइटार्सफोर आरो माखासे नाथाय सिभिलियान बेबायदि जों मिथिनो मोनो खौराङाव बेबायदि जों मिथिबाय थादों दासिम स' टेक्निकेलि बा टेक्न'लजिनि बिथिङाव बा इनफरमेसन टेक्न'लजिनि बिथिङाव माबायदि पावारफुल बा साइबार टेक्न'लजियाव साइबार एटाकनि बेलायाव इजराइला एसेबां टेक्निकेलि पावारफुल टेक्न'लजिकेलि इमान पावारफुल बेखौ लेबानना जेबो बुजिनानै मोनाखै नो डाउट लेबानना टेक्न'लजिकेलि बहुत उइक इजराइलनिख्रुइ बिनिखायनो जानो हागौ बेबायदि हेक खालामनो हादों गासै संसार बेबस्थाखौनो हेक खालामनानै मेसेजखौ फोसावग्रोदों जेसेबां हायो थाबनो मानसिफोरा नागारनानै थां माखासे मानसियाथ' नागारनानै थांनो हादों सोरबा बम सेल्टार गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि थांग'नो हादों नाथाय माखासे मानसिया थांग'नो हायाखिसै जायनि जाहोनाव बे एटाकआ जादों जायनि जाहोनाव बिसोरो बै हेजबुल्लाहनि फाइटारफोरजों लोगोसे जिउ जोबनो गोनां जादों स' बेबायदि गिलु बालु जाथाया जादों लोगोफोर स' जोबोर थाबैनो मोननै हादरनि गेजेराव दावहा जानो हागौ आरो इराना दासिम सिरि सिरि दङ इरानाव नोंथांमोना मिथिगौ हामासनि जि हेड हामासनि जि गाहाय इस्माइल हानिया बेखौ फोजोबस्रांदोंमोन नाथाय बै इस्माइल हानियाखौ बुथारनायनि उनावबो दासिम इजराइलनि सायाव एटाक खालामाखै इराना मा खालामनो थांगोरदों बेखौ दासिम बुजिना मोनाखै नाथाय बेबायदि जुदि गिख्रंथाव एटाकआ जाबाय थायोबा थारैनो इराना क्रुज मिसाइल हाइपारसनिक मिसाइलबो होनो हागौ हेजबुल्लाहनो अब्ला मा जागोन इजराइलनि अबस्थाया मानोना इजराइलनि आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमाबो हाइपारसनिक मिसाइलखौ होबथानायाव फेलें हाइपारसनिक बेलिस्टिक मिसाइल हाइपारसनिक ग्लाइड मिसाइलबो होनना बुङो हाइपारसनिक क्रुज मिसाइल बा हाइपारसनिक स्पिडनि मिसाइल बैफोरखौ किन्तु आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमा होबथानायाव फेलें जागोन रकेटखौ होबथानायावथ' साक्सेसफुल साबसनिक बेबायदि सुपारसनिक मिसाइलफोरखौ होबथानायाव आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमा कमसे कम 70 to 90% सक्सेसफुल नाथाय हाइपारसनिक आरो हाइपारसनिक स्पिडनि मिसाइलखौ होबथानायाव बेबो फेलें जानायनि चान्स दङ
बेनिखायनो इजराइला जाय खामानिखौ मावनो थांदों बे थारैनो मोनसे इगनाइटेड पॉइंट दावहानि मोनसे इगनाइटेड पॉइंट आरो बे दावहाखौ रावबो होबथानो हालिया मानोना इजराइला जाबायदि एयारस्ट्राइक खालामदों आरो बै एयारस्ट्राइकआ कन्टिनिउसलि सोलिबाय थागोन होनना बुंदों आरो लोगोसे हेजबल्लाहनि जि हेड बेबो बुंदों इजराइला जोबस्राङागौ माने जोंबो सिरि थालिया स' मा जानांगौ सानना नाय बबेबा हादरनि हायाव थांनानै एटाक खालामनायाथ' सभारेन्टिखौ सेफायनाय नङा होमबा बिनि मोनसे चान्स लानानै इरान आरो लेबानना इजराइलनि एगेन्स्टआव माबा मोनसे मावनोबो हागौ बा एटाकबो खालामनो हागौ बा दावहाबो जानो हागौ आरो बेबायदि दावहा जायोबा नो डाउट लेबानना बेवहाय जेननोबो हागौ नाथाय इराना जुदि सापर्ट खालामोबा खाथि खालानि जुदि इस्लामिक कान्ट्रिसफोराव जुदि सापर्ट खालामबा मा जागोन दासिम मिथिनाय बादिब्ला बे एयारस्ट्राइकनि मोनसे टारगेटआ जाबायमोन मा दा थानाय जि कामान्डार सानै कामान्डार थांनानै दं दासिम टप कामान्डार फिसा कामान्डारखौ गारनानै टप कामान्डार सानै थांनानै दं माखासे कामान्डारखौथ' बुथारजोब्बायानोखा सानै टप कामान्डारा जाबाय सासेया जाहैबाय मा आली काराकी बे एयारस्ट्राइकनि टारगेटआ आली काराकीमोन नाथाय भाग्यक्रमे आली काराकीया थांदों माने बे एटाकाव बे थैयाखैसै आरो गुबुन सासेयाव दंबावो बेबो थैयाखै आरो बिनि उनाव बे सानै कामान्डारखौ बा कामान्डारफोरखौ बुथारजोबनायनि उनाव मा खालामगोन जि हासान नासाराल्लाह जि हेड कामान्डार टप कामान्डार हेड कामान्डार जाय बे हेजबुल्लाह नामनि मोनसे संगठनखौ सालायगासिनो थादों बिखौ फोजोबस्रांनाय इजराइला दासिम बै हासान नासाराल्लाहखौ हेजबुल्लाहनि हेडखौ नागिरगासिनो थादों मिथिनाय बादिब्ला बे हा सिङाव बबेबा मिथिंनि बांकाराव हाबसोनानै दङ आरो बै बांकार सिंनिफ्रायनो बे माखासे बाथ्राखौ फोसावबाय थायो हासान नासाराल्लाह बे जुदि बास्तबाव जुदि बाहेराव फैयोबा मोगथाङाव जुदि फैथारोबा बेबो जिउ जोबनो हागौ एयारस्ट्राइकआव इजराइलनि नाथाय बियो थाखोनानै थादों हा सिङाव बिखौ बुथारनो हायोबा संगठना थारैनो उइक जागोन नाथाय बिखौ जुदि बुथारोबा जिहेतु हेजबुल्लाह इराननि प्रक्सि थारैनो इराना माबा मोनसे मावनोबो हागौ स' बिदिब्ला लोगोफोर लेबाननाव जाबादि एयारस्ट्राइक खालामदों रकेट एटाकनि बदला लानाय हिसाबै जाबादि गिख्रंथाव एटाक खालामदों F-16 फाइटार एयारक्राफ्ट F-35 फाइटार एयारक्राफ्ट गुबुन गुबुन रोखोमनि सबसे हाइटेक जि फाइटार एयारक्राफ्ट बुहुमनि बै फाइटार एयारक्राफ्टजों गिख्रंथाव एयारस्ट्राइक खालामनानै लेबाननाव जाबादि हाहाकार सृष्टि जादों जाबादि थैनायनि लीला बा थैनि जि बाना बोहैदों बे थारैनो दुखुनांथावबो सोमोनांथावबो आरो बेनि जि कनसिकुवेन्स बेनि जि फिथाइ बे थारैनो जोबोर गिलुबालु आरो नोंथांमोना मोनसे गिख्रंथाव दावहा नुनो हागौ थारैनो जोबोर थाबैनो खारन रावबो हादरा बेबादि अरायबो एटाक खालामजाबाय थाया नो डाउट हेजबुल्लाहया टेररिस्ट नाथाय हेजबुल्लाहखौ एटाक खालामनायनि नामाव जुदि सिभिलियान्सफोरनि जिउआ जुदि जोबोबा बे थारैनो बबेबा हादरनि थाखाय माब्लाबो सहायथाव जानो हाया स' बेबायदि आरो हेजबुल्लाहया जाबायदि थासारियाव थांदों साननैसो सिगां नोंथांमोननो पेजार ब्लास्ट जादोंमोन बिनि उनाव वाकि टकि ब्लास्ट मबाइल ब्लास्ट कार ब्लास्ट स्कुटि ब्लास्ट बिनि उनाव दा मा खालामदों गासै संसार बेबस्थाखौनो कमिउनिकेशन बेबस्थाखौनो हेक खालामनानै मेसेज फोसावदों पाब्लिकफोरा हेजबुल्लाहनिफ्राय गोजान जानांगौ 1 किल'मिटार डिस्टेन्सआव थांनांगौ जेसेबां गोजान नागारनानै थांनांगौ बै ओनसोलखौ साउथ जि लेबानन बे साउथ लेबाननखौ नागारनानै जेसेबां गोजान थांनांगौ पाब्लिकफोरा मानोना इजराइलनि दावहाया पाब्लिकफोरजों नङा हेजबुल्लाहजोंसो हासान नासाराल्लाहजोंसो बेबायदि फोसावनायाबो जोबोर जोबोर गोमोथाव नाथाय बेबायदि फोसावबाबो लेबानननि थाखाय बे मोनसे लासिं सिंनि बिसय बेनिखायनो लेबानना थारैनो रिएक्ट खालामनायनि चान्स दं बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय माबायदि मोनसे न' मोनसे मा जाबाय थादों एयार स्ट्राइक मिसाइल स्ट्राइक रकेट स्ट्राइक आरो इजराइला इमारजेन्सि फोसावनायनि जाहोना बेनो जेब्ला एयार स्ट्राइक खालामबाय थादों बै समाव मा खालामदों हेजबुल्लाहयाबो रकेट एटाक खालामदों जायनि जाहोनाव जोबोर गिख्रंथाव मोनसे थासारि जानो हागौ बेनिखायनो 30 सेप्टेम्बरालागि दासिम मिथिनाय बायदिबा 30 सेप्टेम्बर बा एक्सटेन्ड जानो हागौ बे गोजानसिमबो दसेनो माने निउसफोरा सोलायबाय थादों इजराइलाव दासिम सेप्टेम्बरनि लास्टहालागि मा मोनसे फोसावदों मानसिफोरखौ बम्ब शेल्टार बा बांकारफोराव बा बेबायदि सेफ्टि जायगाफोराव गावसोरखौ थानो थिनदों मानोना बबे समाव हेजबुल्लाहनि रकेटआ फैनानै बबेयाव स्ट्राइक खालामगोन बेखौ जेबो बुंनो हाया बबे मिसाइला बबे क्रुज मिसाइला बबे हाइपारसनिक मिसाइला फैनानै बहा सौग्रावगोन बुंनो हाया मानोना हुथि बिद्रयीफोराबो ओरैनो सिरि थानाय नङा थारैनो हाइपारसनिक मिसाइल बेलिस्टिक मिसाइल बेफोरजों एटाक खालामनो हागौ आरो इराना बेवहाय मैखोमै गिलुबालु हाथियार होनानै ड्रन होनानै मा खालामनो हागौ सापर्टबो खालामनो हागौ हेजबुल्लाहखौ बबेखानि सापर्टथ' खालामगासिनो थादों स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा थारैनो बुजिगोन